लोगोफोर मोनसे मेसेज होनो सानदों आं नोंथांमोननि गेजेराव। दिनै जोङो गोबाङानो सानो जे बिमा बिफा दंखायो होननानै, नाथाय जाय बिमा बिफा उन्दै समाव खोमा जानांदों, जाय क्लास 6 to 10 सिमाव बिमा बिफा गोमाजादों, बिसिनि दुखुआ आलादा। आरो जाय संसार जाखांनानैसो हाबा जुलि जाखांनायनि उनावसो बिमा बिफा गोमाजादों, बिसिनि टेनसन दुखुआ आलादा। दिनै जोङो क्लास 6, आंनि आफायाथ' आं क्लास 7 मोनबानो थैदोंमोन। दिनै बे न'खरनि संसारनि मायानि बिदैखौ आं मोनलोंबाय नैबे समावनो। बेखायनो दिनै आं नोंथांमोनखौ मेसेज होनो सानदों, बिमा बिफा दंखायो होननानै नोंथांमोनहा लामा सामा, लामा दथ'खा जिरायनानै मबाइल गेम गेलेनाय बा लुदु गेलेनाय बा बायदिसिना ओरैनो जिरायना थानाय, बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थाखायो। जाय जायहा बिमा बिफा दङ, नोंथांमोना नैबे समावनो खामानिनि फारसे गोसो होनानै लाखा। मानो होनना बुङोब्ला बिमा बिफाया नोंजों अराय सम थाफाबाय थाया, आरो बिमा बिफा होलांनाय धोन सम्पथियाबो नोंजों थैजासे थांफाया। दिनै गरिब गाबोन माहाजोन समफोर गरिब, बेफोर संसार जानायनि मोनसे बाहागो बा सोलाय सोल' बाहागो। जाय जाय फरायगासिनो नोंथांमोना फरायबाय था, जाय जाय मावगासिनो नोंथांमोना मावबाय था, आरो जाय जाय साख्रि बाख्रिनि थाखाय गोसो होदों, नोंथांमोनहाबो साख्रि बाख्रिखौ गोसो होबाय था। नाथाय आं बैसोर बायदिखौसो बुंदों जाय ओरैनो थाथायनाय, न' सिङाव गेम गेलेनानै थानाय, आं बिथांमोनखौसो बुंदों, बिथांमोननोसो मेसेज होदों, जाहाथे नोंथांमोना दिनैनिफ्रायनो चेन्ज जायो। खामानि नागिरनो सोलोंदो। संसार जानांगौआ साधारन खोथा नङा। संसारनि बिदैया मा, गोबाब गोखै गोदै गोखा, बेखौ नोंथांमोना जेला जरा जुलि जागोन अब्लासो बुजिगोन बा मिथिगोन। स्पेसियेलि नैबे हौवाफोरनि बाथ्रा, बिमा गैयाब्ला न'खरा खोमसि, आरो बिफा गैयाब्ला जिउआ खोमसि। गोसोआव ला, बिमा गैयाब्ला न'खरा खोमसि, आरो बिफा गैयाब्ला जिउआव खोमसि। दिनै आंहा बिमा दं, बिमा बुरि सासे दं, बिफा गैला। दा आंनि जिउआव खोमसि। बिमा गैयामोनब्ला न'खराबो खोमसि जासिगौमोन। दिनै आंनि बिमा बुरि गोनां समावनो आं जा हादों, आं जा रां खामायनो नाजादों, थिग नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो रां खामायनो नाजा। जों रावबो बुंनो हाया जे आङो उन्दै बैसोआव जुलि जाया, आङो खम बैसोआव आं हाबा जाया होननानै। नाथाय बेयो मिथिया इसोरनि माया गेलेनाय। बेखायनो नोंथांमोना चेन्ज जा, सोलाय। जों ओरै थांलाय ओरै फैलायनिफ्राय जों गोजानाव थानानै जों दिनै जोंनि आगानखौ जोङो दावखोनो नाजादों। जों साफ्रोमबो जे जों फरायनानै साख्रि मोनगोन बे नङा। जों साफ्रोमबो जे जों फरायनानै सोलोंथाइ लानानै जोङो साफा गेदेमा मानसि जाहैगोन बेबो नङा। माखासे न'खरनि जेंना जेंसिनि जाहोनाव जायो, गोबाङानो। दिनै आं बुंनानै लागोन, आंनि जिउआवनो बेफोरो जानानै फैदों। फरायनाय, आंहाबो फरायनो गोसो बिराद दङमोन, नाथाय मा खालामनो, माखासे रां रुफानि जाहोनाव जोङो जोंनि फरायनायखौ आद्रा सम खालामनानै दोननांगौ जायो। थिग बिब्दिनो आंनि बायदि गुबुन नोंसिनि जिउआवबो जादोंब्ला, बेखायनो फरायनाया गैलाबा नोंथांमोना खारनाय बारनाय साख्रि बाख्रिनि फारसे गोसो हो। लोगोसे साख्रि बाख्रिजों जुदि नोंहा इन्टारेस्ट गैया, गोसो गैया, अब्ला नोङो न'खरखौ बोरै दैदेनलांनांगौ, न'खरखौ बोरै सामलायलांनांगौ, बेनि फारसे नोजोर होनानै नोङो खाथि खाला जुदि खामानि गैयाब्लाथ' जोङो गोजानावबो खामानि नागिरनांगौ जायो, नङा होमब्ला? बेखायनो जोङो खामानि नागिरदो, आरो बेजों लोगोसे जोङो नैबे समाव बिमा बिफाया बुरै समाव जोङो बिमा बिफाखौ आरो खस्थ' होनो दानाजा। लोगो नोंथांमोन, जों बिमा बिफाखौ जोङो इसिबां मानि खस्थ' होनो नांला। सासे बिमाया 9 मास 9 मास उदैयाव लेर लेर लानानै नोंखौ खांबोयो, फेदेरबोयो। दिनै बे बिमाया बुरै समावबो आरो नोंनो मावै दाङै खस्थ' खालामनानै दिन हाजिरा मावनानै नोंखौ जाहोबावनांगौ, बेखौ दासान। सासे बिफायाबो नोंखौ उन्दै समनिफ्रायनो खांबोबाय, फेदेरबोबाय। दिनै नैबे बोराय समावबो बिमा बिफाखौ खस्थ' होनो दासानसै। बेखायनो नोंथांमोना बिमा बिफाखौ दा नैबे समाव जिरायनो हो, मोजां मथन जानो लोंनो हो। नों खस्थ' खालाम। नों उन्दै समाव खस्थ' खालामगोन, नों बैसो खमाव खस्थ' खालामगोन, देनां बैसो राहैबा
नोंनि जिउआवनो गोजोन फैगोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोन गुबुन मोनसे भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन।